माखासे मानसिफ्रा इरादफोरनि इंराजफोरनि हिन्दुफोरनि धोरोमफोरखौ लानानै संसारखौ जायो अब्लाबो bawalah ya apa? Jangan tuh bungas donglah. Bawa ke. hari pernah lemrau juga, napai lemrau pun naga sahur. Lekhi kerja kami tunani nanande, napai lekhi kerja pun punggulah, susansali pun jaya sahur, juta jaga pun punggut nahaga. Dia orang baik sinar jawai baik dengla, sekarang kita kalai dengla, napai lima punggri pernah kau kerja henane, kaki henti kalam nani lah sahur. Baik dia pun yang jadi jadengla, kita Dawali hiralasine nemgantiफोरखौ फालिनानै गोबानो गासैबो मोजाङै जालांनो फिसाफोर आरो नोंसोरो दिनै नोंस्रा गासैबो इसोरा हरदों नोंसोरखौ महर मुस्रि आथिं आखाइ नोंसोरनि आखल आखुफोरखौ नोंसोर बानायनानै लानांगौ फिसाफोर बेनिफ्राय नोंसोरो दिनै मुलि दावालि होनानै मैगं थाइगं मेडिसिन होनानै जायो जानायजों लोगोसे बायदि बायदि बर' हारि बा बयनावबो दिनै बेमार आजारा सोमजिलांबाय आरो सम बे समफोर बारहावाफोर फैदोंब्ला गामिफ्राव लामा गाथेला फिसाफोर बै समनि बेमार आजार नाथाय गोदोनि समाव कलेरा डायरिया बेफोरबायदि बेमारखौ फैयोमोन फैनायनि समाव दानिया गावजों गावनो नायनो हालायि सुथुर बिथुर बायदिसिना बेमार आजारखौ बुंख'लायनानै सोरबा डाक्टार नोरासफ्राबो बिदिनो मोनसे बेखौ बिजनेस खालामनानै जाबाय बिनिखायनो लोङोब्ला सायोब्ला नोंसोर बेमार आजारखौ नायनानै डक्टरखौनो सिकित्सा खालामनानै दा फिसाफोर गोजान गोजान डक्टरफोरनो खनसे नुनाय नङा नाथाय डक्टरफ्रा गासैबो दुइ नाम्बारखौ खालामजोबदों गावसोरनि मोनसे बिजनेस मावदों दिनै नोंसोरखौ बुंबाय थायो फिसा नोंसोर दिनै जोंनि बुंनायफोरखौ ला आरो आइजो माहारियाबो दिनै गाव गावनि फिसाफोरखौ ओंखामनो जानो हागौ बे मोनथामनि समाव दिनै न'खराव सासे जोहोलाव मावफैनानै सासे सती देबि माइनाव थिसनफैजानानै बे फिसायनि न'खरखौ सिबिनांगौ खुलुमनांगौआ हिन्जाव माहारिफोरनि फिसा फिसौफोरखौ सिखायनांगौ देखायनांगौआ हिन्जाव माहारिफोरनि जोंनि माखासे हौवाफ्रा मोनफाननोबो हाया बिसोरो जाहैबाय दाउस्रि दाउला एम्फौ एनलाफोर बायदि बै फिसा फिसौखौ दंफांनि थाखाय सम लानानै हाग्रा बंग्रा बनबारिफ्रा सिबियो गायनो फुयो नाथाय न'खरनि सिबिनाय खुलुमनायखौ नाथाय बिसोरो बानाय सोमजिफैयो बिनिखायनो हिन्जावफ्राबो गोख्रों जानांगौ सम लानानै हाथाइ बाजारनि जानाया मोनाजासे जानो नाङा नाथाय बाराय लानानै माइ माइरंखौ फाननो नाङा बाराय लानानै बाख्रिनिफ्राय माइखौ हाननो नाङा आरो सम लानानै अमानो बायदिसिनानो ओंखाम ओंख्रिखौ आलारि खालामनो नाङा दैयाव फानसे अराव फानसे आथिंजों आखाइजों खालामथारनायफोरखौ मोजाङै सोलिनानै जाला फिसाफोर अब्लानो नोंसोरो जै जै मै मै रुजु रुमु फिसा फिसौ नुबालायनानै थैस' थांस' गावनि सम जोबजासिमखौ संसारखौ मोनजालांगोन
लानानै नोंसिनि थाखाय जोंहाबो नोंथांनि थावा मेगनाव मोदै गयो फिसाफोर दिनै बिखागावो खुगा गेवा गोसो गोरबोनि साननायफोरखौ जों सम लानानै नोंसोरनो फोरमायजोबलांनो हाया फिसाफोर बेनिखायनो दिनै नोंसोरखौ बिसिनि बाथ्राखौल' बुंनानै आं फोजोबलांनाय जासिगोन न'खरनि माइनावफ्रा बिनि जिउ सोलेराव दिनै गोबानानै लानो नाजागोन बेखौ गोदाव सोराव फोथायनो रोङि जालांगोन सम लानानै फोथायनो रोङिबो जाहैदोंमोन माखासे नेमखान्थिखौ फालिनो रोङि जाहैदोंमोन बे रोङि समाव दिनै न'खरनि बिमा बिफाया बेखौ दिनै फिसा महरै लानो गोबानानै लानो सानदों आरो गासैबो बिनि सायाव गाज्रिया गैदेरथ'वा गाज्रिया सानफास'वाखै बेखिनि न'खरनि माइनाव बा न'खरनि बोराइ बाथौ न'खरनि बरमानि बेल' आरो नोंसोरा मानि थाखाय बेबायदि जानांगौब्ला नोंसिनि जाथि खुरमा बाय बाहागिया बै समाव गेरेन्थि मावदों बै समाव खस्थ'खौ मानि थाखाय लाबोनाय मोजाङै मोजां फोरमायलां मिथिबायना खस्थ'खौ मानि थाखाय लाबोनाय बे फाव फुजाखौबो मोजाङै होनांगोन बिनि थाखायनो नोंसिनि न'खराव सासे देउटिनि फसंलांगोन बा फसंलांगोन होननायनि थांखि खालामनानै बोराइ बाथौआ दङ आरो बिनि दिनै गोलोमहोनाय आरो बिनि जांख्रि थांनायखौ फिसाफ्रा हमथानो नाङा खाथेनानै होनो नाङा खाथेनानै होयोब्ला बिनि खर'आव थि जानाय नङा आगार बागार जागोन दिनैसिम गाज्रि आखुआ बिनि आरो ससाननि होनांगोन बाहेरा फुजा फुजिसो होनांगोन दैयाव अराव फुजाखौ फोथायनांगोन माखासे गावखौ बै गाज्रि एसे साफाहां जानायफोरखौ दानहोनांगोन खर' दाननांगोन अब्लानो बियो मोजां लासै दानो होनो हानाय नङा आरो खुगा गेवाखै खुगा गेवनायनि